जोंनि जि आइ बाबानि नाजानाय बियो दिनै मोगथां महर मोनबाय जों स्ट्रागल खालामनाय खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जों मोननो हाबाय थ' जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों दा जोंनि आइ बाबानि खस्थ'आ एकदम रियेलावनो माने जाफुंसारबाय बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय रां रुफानि नङा बिदि जोङो होआखै एक्चुअलि जोङो जि स्ट्रागल खालामदों जोंनि मेरिटजोंनो जों मोनदों बे रां रुफानि जेबो खोथा गैया बेहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों खेबसेनो फिसाजो साथामा गावसिनि थांना थानाय जि राहा लामा बे लामाखौ मोननायनि थाखाय आरो बिसोरो फिसाफोरा हाजासे साथामजों सावरायलायनानै बा डिसकास खालामलायनानै फरायबाय थायोमोन परिखानि सिगां बहुद नाजादों आरो नाजानाय फिथाइखौ दिनै फिसाफ्रा मोनबाय जों जेबो होनाखै बिसोरो गावसिनि नाजानायावनो बे मोजां फिथाइखौ मोननो हादों आरो गोजोनथाव जा बे बिटिआर सोरखारनि पि बर' प्रमद बर' सारा बे माबाखौ पिजिटि जिटि आनजादखौ लादों बे आनजादखौ उथ्रिनानै फिसाफ्रा मोनदों दिनै गावसिनि खाफाला गेवदों बिनि थाखाय आङो पि बर' सारनिसिम आंनि गोरबो गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोङो जोबोद नाजाबोदोंमोन जोङो एग्जामनि सिगां जों बिब' बिनानाव साथामजों जोङो सावरायलायदोंमोन मोनसे टपिक लानानै जों फरायदोंमोन बे टपिकनि सायाव माबायदि कुइसन फैथावथाव बेखौ जों सावरायलायनानै फरायोमोन बेबायदि फरायनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै जिटि बेयाव आङो पास जानो हाबाय बिदिनो आं बयबो फिसानि बिमाफोरखौ बुंनो लुबैयो जे उन्दै समनिफ्रायनो गावनि फिसाखौ जेरैहा गोरबोनिफ्राय जोनोम होनानै फिसाखौ जेरैबायदि जोथोन लानानै फेदेरो फोलावो थिग बेबायदिनो फरायनाय समावबो गावनि बिमानि खस्थ'खौ खस्थ' होननानैबाबो बिसोर फिसाखौ फरायनाय मानाय जाहोनाय लोंहोनाय बेफोरखौ जोथोन लानांगौ आरो निजे बिमाया गावनि फिसाखौ जोथोन लायाबा रावबो फिसाफ्रा ओरैनो बेबायदि जाबोनो हाया आरो मोजांहाय बिदिनो आं बायदि बिमा जानानै बयबो फिसाफोरखौ मोजाङै जोथोन लायो आङो बिमा बिफाखौ बुंनोसै जेनेबा साबायखर बावनाय बेनिफ्राय जोंहा बिटिआरनि जि पि बर' सार प्रमद बर' सार बिथाङा जेनेबा जोंनि बे सुबिदाखौ होबाय जेनेबा लांदां जानानै थानाय जि जिटि पिजिटि बेयाव पस्टखालियाव जों मोननो हादों होननानै जों बुंनांगोन आरो खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैनिसिमबो खुलुमनाय सिमनाय बावहरनाय जाबाय बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि जे बानजायनायाव जिटि आरो पिजिटि आनजाद जे खुंफुंदोंमोन बे आनजादाव खेबसेयैनो नैबे चिरां जिल्ला बिजिनिनि सिङाव थानाय नैबे जे खोला बरलागाव गामिनि न'खरसेनिनो साथाम बिब' बिनानाव बिजाथि बिथांमोनहा उथ्रिसार जानो हादों आं बिथांमोननि बे न'खरावनो दंफैयो बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन दे नैबे जे बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि जे बानजायनायाव खुंजानाय जिटि आरो पिजिटि बे आनजादाव खेबसेनो उथ्रिसार जानो हानायाव माबायदि गोब्राब जादोंमोन आरो बे आनजाद उथ्रिसारनायसिम जे न'खरनि गारजेनफोरा माबायदि खस्थ' खालामनानै गावसोरनि जे फिसाफोरखौ फोरोंबोदोंमोन आरो माबोरै दिनैनि समाव साख्रि मोननानै बिथांमोना माबायदि खुसियाव मोननो हादों बिथांमोननिसिम आं मिथिनो नाजागोन बे समाव जों बड'लेण्ड बुब्लि जानानै नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय नोंथाङा जे नोंथांनि जे फिसाजोफोर साथाम फिसाजोखौ खेबसेयैनो नैबे बिटिआर सरकारनि जे बानजायनाय जिटि आरो पिजिटि आनजाद बेवहाय उथ्रिसारनानै साथामबो खेबसेयैनो साख्रि मोननो हानाय बिनि समाव नोंथांमोनहा माबायदि गोजोननायखौ मोननो हादों आं जोबोद गोजोननाय मोनदों खेबसेनो फिसाजो साथामा गावसिनि थांना थानाय जि राहा लामा बे लामाखौ मोननायनि थाखाय आरो बिसोरो फिसाफोरा हाजासे साथामजों सावरायलायनानै बा डिसकास खालामलायनानै फरायबाय थायोमोन परिखानि सिगां बहुद नाजादों आरो नाजानाय फिथाइखौ दिनै फिसाफ्रा मोनबाय बे फिथाइ मोननायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि जिहेतु नैबे जे आनजाद खुंफुंनाय जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा जे नैबे आनजादखौ जे थाइसेबो रां लायालासिनो साख्रिखौ होदों होननानै बुंदों नोंथांमोना माबाफोर जे होदों नामा जों जेबो होनाखै बिसोरो गावसिनि नाजानायावनो बे मोजां फिथाइखौ मोननो हादों आरो गोजोनथाव जा बे बिटिआर सोरखारनि पि बर' प्रमद बर' सारा बे माबाखौ पिजिटि जिटि आनजादखौ लादों बे आनजादखौ उथ्रिनानै फिसाफ्रा मोनदों दिनै गावसिनि खाफाला गेवदों बिनि थाखाय आङो पि बर' सारनिसिम आंनि गोरबो गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायावनो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय बिथांनिसिम माबा साबायखर बावनो लुबैबावगोन नामा साबायखर बावनाया बेनोसै आं गोसोजों गोसो मोजां मोननानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय इयुनाव आरो मा बुंबावनो बेखिनि
जिहेतु फैबाय थानाय फैबाय थानाय बोसोरफ्राव इयुनफ्राव जाहाथे बेबायदि सारा खालि जानाय लांदां जानाय फरायसालिफ्राव थिग बेबायदि आयदा लानानै टेट परिखा लानानै मोजां लाइमोन सेंग्रा गथ' सिख्लाफोरखौ फरायसालियाव लांदां जानायफोरखौ फिलआप खालामनो हायो बिनि थाखाय आं प्रमद बर' सारनिसिम आसा खालामनानै बेखिनियावनो आङो मिथिनो मोनबाय बे समाव जे बिथां जे साथाम जे फिसाजो बिथांमोनहा जे उथ्रिसार जानानै जे नैबे जिउनि राहा लामा बे साख्रिखौ मोननो हानाय बिनि सायाव जोबोद गोजोननायखौ बिथांमोननि जे गार्जेन दिथागिरि बिफाया फोरमायबाय बे समाव जों मिथिनो नाजाबावगोन जे बिथांमोननि बिमा जाय अनसुलि बिमा बिथाङा मा फोरमायगोन जे नैबे खुसिनि समाव जों बेखौ मिथिनो नाजाबावगोन नोंथाङा जे नोंथांनि गोरबोनिफ्राय फैनाय साथाम फिसाखौ जे दिनै खेबसेनो मोनसे साख्रियाव मोननो हानाय जे बेखौ नुबाय बे समाव माबायदि गोजोननाय मोन्दों नोंथाङा फिसाफोरनि थाखाय बयखौबो खुलुमबाय रायजो राजानिसिम आङो आंनि फिसा साथाम खेबसेनो सानसेनो एपइन्टमेन्ट मोननायखौ बिराद गोजोननाय मोन्दों बेफोरो जाहैबाय आंनि बिमा बिफानि नाजानायाव जिहेतु जों खोनानो मोन्दोंमोन जे थांनाय 17 बोसोराव जे नोंथांनि फिसाजोफ्राबो नाजाबोदोंमोन नाथाय जाफुंसार जानो हायाखैमोन बे समाव दिनै सानसे समावनो खेबसेनो साथामबो मोननो हाबाय बे समाव माबायदि आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो सिगां समाव जेनेबा बिसोरो होबोदोंमोन पासबो जाबोदोंमोन मा एग्जाम होदों मोजां मिथिनो मोनला दा गावसिनाव सोंनानै मिथिगोन सिगाङाव जायाखैमोन दा खेबसेनो पास जानानै थांबाय जोबोद गोजोननाय थाबाय साथाम फिसाजोखौ फोरोंनायाव नोंथांमोनहा माबायदि खस्थ' मोनदों खस्थ'खौथ' बुंनो नांला जोबोद खस्थ' आरो जोंनि फिसाफ्रा बरलगाव बर' मिडियाम हाइ स्कुलावनो फरायनानै थांजोबनाय गावसिनि नाजानायाव बिदिनो कलेजफोर फरायबाय आरो मिडियामफोरखौ दा गावसिनाव सोंनानै लादो मा कलेजाव फरायदों मा इउनिभारसिटियाव फरायदों बेफोरखौ बेखिनियानो गोबां बिमायानो जे नोंथांबायदि मोनसे नैबायदि समखौ मोननो लुबैयो गोबां बिमाफ्रादि फिसाफोरखौ साख्रि मोनजानो लुबैयो दा बिथांमोनखौ माबायदि खस्थ' खालामनानै फिसाखौ फोरोंदों होननानै नोंथांमोननो खावलायनो लुबैयो बिदिनो आं बयबो फिसानि बिमाफोरखौ बुंनो लुबैयो जे उन्दै समनिफ्रायनो गावनि फिसाखौ जेरैहा गोरबोनिफ्राय जोनोम होनानै फिसाखौ जेरैबायदि जोथोन लानानै फेदेरो फोलावो थिग बेबायदिनो फरायनाय समावबो गावनि बिमानि खस्थ'खौ खस्थ' होननानैबाबो बिसोर फिसाखौ फरायनाय मानाय जाहोनाय लोंहोनाय बेफोरखौ जोथोन लानांगौ आरो निजे बिमाया गावनि फिसाखौ जोथोन लायाबा रावबो फिसाफ्रा ओरैनो बेबायदि जाबोनो हाया आरो मोजांहाय बिदिनो आं बायदि बिमा जानानै बयबो फिसाफोरखौ मोजाङै जोथोन लायो बे समाव मिथिनो मोनबाय बिथांमोननि जे अनसुलि बिमा बेबो माने गावनि जे साथाम फिसाखौ फोरोंनायाव माबायदि खस्थ' मोनबोदों बेखौ खोन्थाबाय आरो गोबां जे फरायसाफोरनि बिमा दिथागिरि बिथांमोनखौबो जे गावनि फिसाखौ फोरोंनायाव खस्थ' खालामनांगोन आरो बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायबाय बे समाव जों मिथिनो मोनबावगोन जे बिसोर लुबैबावगोन जे जाय फरायसाफोरा जाय बिजाथिफोरा खेबसेयैनो नैबे जिटि आरो पिजिटि बिटिआर सरकारनि जे सोलोंथाइ बिफाननि बानजायनाय आनजादाव उथ्रिसारनानै जिटि आरो पिजिटि पस्टआव साख्रि मोननो हाबाय बिथांमोननि जों मिथिनानै लागोन लुबैगोन बे समाव नोंथाङा जे पिजिटि पस्टआव नोंथाङा जे बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोननो हाबाय बेबायदि गोजोननायखौ मोनदों जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जों जि खस्थ' प्लास जों जेसेबां खस्थ' खालामदों जोंनिख्रुइ बांसिन जोंनि आइ बाबाया खालामदों मानो होनबा जोंहा फिसा साबा फरायनायाव माने बुहुद खस्थ' जायो जोंबो आरो समब्रा समरि 1 इयार 2 इयार गेप माने बुहुद एडमिसन टाइमावहाय एखे एडमिसन जायो आरो बिजाब बायनायफोरावहाय माने एखे टाइम गोलैयो बिनि बायनाय बिनि माबानाय बेयाव माने बुहुद खस्थ' खालामदों आरो थेवबो जोंनि आइ बाबाया माने मालाबाबो बिसोर हायिखौ माने हाया होननानै बुंफेराखै जोंनि सिगाङाव जोंनि आइया जोंखौ माने उन्दैनिफ्रायनो एनकारेजमेन्ट खालामबाय थायोमोन जे नोंसोर मोजाङैल' फराय नांगौबा माने थानाय हा बिथाखौनो फानगोन थेवबो नोंसोर मोजां फराय माने मालाबाबो फरायनायाव नोंसोरो फैसा थाखाखौ साननो नाङा होननानै जोंखौ माने बुंबोबाय थायोमोन आरो जोङो माने मालाबाबो बादा होफेराखै जे जों हाया फोरोंनो हाया होननानै थ' जोंनि जि आइ बाबानि नाजानाय बियो दिनै मोगथां महर मोनबाय बा जों स्ट्रागोल खालामनाय खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जों मोननो हाबाय थ' जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों दा जोंनि आइ बाबानि खस्थ'आ एकदम रियेलावनो माने जाफुंसारबाय बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो मोनदों अराङाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट KBR जुनियर कलेजाव पस्ट ग्रेजुवेट टिचार हिसाबै आं मोननो हादों नोंथांनि जे साननाय नोंथांनि थांखि बेयो आथिखालनि बिटिआर सरकार प्रमद बर'नि जे सोलोंथाइ बिफान सामलायनाय बेवहाय जाफुंसारनाय बायदि नुनो मोनदों दा नोंथाङा बिटिआर सरकारनिसिम माबाफोर साबायखर बावनो लुबैयो बेखौथ' साबायखर बावनांगोन सारमोननिसिम माने सारमोननि बानजायनायावनो जों दिनै मोननो हाबाय बिथांमोननि जे टेट खुंफुंनायावनो जोङो मोननो हाबाय थ' जोंल' नङा एक्सुवेलि गासिबो जोंनि माने लोगोफोर जुनियर सिनियर माने गासिबो मोनजोबनो हादों
थ' बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आं नोंथांनि जे साख्रि एपइन्टमेन्ट मोननायाव सोरनोबाफोर रां रुफा बिदि होनो गोनां जादों रां रुफानि नङा बिदि जोङो होआखै एक्सुवेलि जोङो जि स्ट्रागोल खालामदों जोंनि मेरिट लिस्टखौनो जों मोन्दों बे रां रुफानि जेबो खोथा गैया बेहाय गोजोननाय थाबाय बे समाव जे नैबे न'खरनिनो देरसिन फिसाजो बिथाङा जे एपइन्टमेन्ट थिसननाय बिलाइ बेखौ मोननो हानाय जोबोद गोजोननायखौ फोरमायदों बे समाव जों मिथिनो लुबैबावगोन जे बिथांमोननिनो गेजेर जिटि पस्टआव साख्रि मोननाय बिथांनिफ्राय जों मिथिनो मोननो लुबैबावगोन जे नोंथाङा जे नैबे जे पस्टनि जे एपइन्टमेन्ट बेखौ मोननो हाबाय बे समाव नोंथाङा गिबिसिनै सोरखौ साबायखर आङो गिबिसिनै आंनि आइ बाबामोनखौ साबायखर बावनो सानो बिथांमोननि नाजानायावनो जोङो दा जोंनि जा सिमां बेखौ जाफुंहोनो हाबाय नोंथांमोना माबायदि नाजानायनि गेजेरजों बेखौ जाफुंहोनो जोङो जोबोर नाजाबोदोंमोन जोङो एग्जामनि सिगां जों बिब' बिनानाव साथामजों जोङो सावरायलायदोंमोन मोनसे टपिक लानानै जों फरायदोंमोन बे टपिकनि सायाव माबायदि कुइसन फैथावथाव बेखौ जों सावरायलायनानै फरायोमोन बेबायदि फरायनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै जिटि बेयाव आङो पास जानो हाबाय बे पास जानायजों आङो दा जिटि टिचार हिसाबै आङो एपइन्ट जानो हादों जे मिथिनो मोनबाय जे बिथाङाबो जे नैबे जिटि जे आनजादनि फिथाइखौ मोननायनि उनाव जे थिसनलाय बिलाइ एपइन्टमेन्ट बेखौ बिथाङाबो मोननो हानाय जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो बे समाव मिथिनो लुबैबावगोन जे बिथाङा गावनि जे साख्रि बियो बबे जायगायाव जे पस्टिं जादों आङो चिरां जिल्ला सिङावनो थानाय बिजनि बलामगुरि हाइ स्कुल बेवहाय आङो एपइन्ट जाबाय एपइन्ट जाखांनायनि उनाव आङो नाजागोन आंनि जा गियान दं बेखौ जाहाथे आङो आंनि स्टुडेन्टफोरनो मोजाङै होनो हायो स्टुडेन्टफोरखौ जाहाथे इयुनाव गावसोरबो गावसिनि लाइफखौ दानो हायो बिनि बागै आङो फोरमायनो हागोन बे समाव जों मिथिनो मोनबाय बिथांमोननि जे सासे बेबो माने खोब गोजोननायखौ फोरमायदों आरो बे समाव सासेबाव जों मिथिनो नाजाबावगोन बिथाङा जे नैबे एपइन्टमेन्ट मोननायनि उनाव जे माबायदि गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव एपइन्टमेन्ट मोननायनि उनाव माबायदि खामानि मावलांगोन जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन नोंथाङा जे नैबे बिटिआर सरकारनि सोलोंथाइफोरनि जे बानजायनायाव मोनसे जिटि पस्टआव साख्रि मोननो हाबाय दिनै बेसिम सफैनायाव नोंथाङा माबायदि खामानि मावबोनानै बा माबायदि नाजाबोनायनि सोरनि हेफाजाबाव नाजाबोनाय नोंथांमोननि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम बरायनाय थाग्रोबाय आं बे दिनैदि जिटिनि जि एपइन्टमेन्ट मोनबाय बेयाव आंहा दिनैनिल' नाजानाय नङामोन आं सिगांनिफ्रायनो नाजाबोबाय थादोंमोन सिगाङावबो जेनेबा आं क्वालिफाइ जाबोदोंमोन आसाम टेटनि इउपि आरो नैबे बावैसो बिटिआरनि एलपि इउपि जि जादोंमोन बेयावबो आं क्वालिफाइ जाबोदोंमोन नाथाय बै समाव जोंनि इउपिआव एसेबां मानि पस्ट गैयामोन जेनेबा 16 जन बेफोरबायदिल' जादोंमोन नाथाय आं बे मेरिट लिस्टआव गाखोनो हायाखैमोन दिनै थारै जोंहा जि बिटिआरनि जिटि पिजिटि बेयाव जि पस्टआबो एसे बुरजामोन जेनेबा 373 बड' मिडियाम आर्ट्सआव दङमोन बेयाव आङो 156आव आङो माने मेरिट लिस्ट हिसाबै गाखोनो हादों आरो नोंथांनि जे नाजानाय बे सोलोंथाइ जे लाबोनाय बेवहाय सोरनि बांसिन मदद दङ जोंहा गिबियावनो बिमा बिफायानो जोंना गिबियावनो जोंना बिमा बिफाखौनो फोरोंगिरि हिसाबै जों साननांगोन बिमा बिफायानो जोंना जोंनि बाबाया एलपि टिचारमोन उनाव जोङो बेबायदि बाबाया जोंना एलपि टिचार होनबाथ' मिथिखायो एसेबां माने जोंना सेलारि मोना नाथाय जोंहा बिब' बिनानाव साब्रै आरो फंबाय सासे जों टटेल 7 जोंहा बेयाव गोबां रां खरस खालामनानै बिमा बिफाया गैयाबाबो गावसिनाव माने जानाय लोंनायखौ एसेबाबो खम खालामबोनानै फोरोंबोदों जोंबो बेबायदिनो बिमा बिफानि नाजानायखौ नुनानै जोंबो नाजाबोदों आरो नोंथाङा दाबायदियाव साबायखर बावनो गोनां जायो सोरखौ गिबिसिन साबायखर जोंना गिबियाव आङो बिमा बिफाखौ बुंनोसै जेनेबा साबायखर बावनाय बेनिफ्राय जोंहा बिटिआरनि जि पि बर' सार प्रमद बर' सार बिथाङा जेनेबा जोंनि बे सुबिदाखौ होबाय जेनेबा लांदां जानानै थानाय जि जिटि पिजिटि बेयाव पस्ट खालियाव जों मोननो हादों होननानै जों बुंनांगोन आरो सारखौनो जोङो साबायखर बावगोन जिहेतु सोलोंथाइ बिफाना 5 बोसोर सिगां खोब गाहायाव होननानै बुंनांगोन बे बिटिआरआव दिनैनि समाव जे गोजौ जौगानाय होनना बुंनांगोन बियो प्रमद बर'नि नाजानाय होननानै बुंनांगोन दा बिथांखौ फैबाय थानाय समफोराव माबायदि लुबैयो
फैबाय थानाय समावबो जिबायदि जोंना सिगां समाव गोबां लांदां जानानै दङमोन दा आं सानो दानि जि पिजिटि जिटि बेयाव जोंहा बेबायदि एपइन्टमेन्ट होनानै सारा जोंखौ गोबां जेनेबा जोंखौबो बेजों लोगोसे गोबां स्कुलनि लांदां जानानै थानायावबो आबुं खालामनानै होबाय आरो फरायसाफोराबो जोंनि जेनेबा जोंनि जि रोंगौथि दङ बेखौ 100% जों होगोन होननानै सानो आरो फरायसाफोराबो जेनेबा रोंलांनो हायो आरो इयुनावबो फैगोन समावबो आरोबाव जिबायदि पस्ट खालि दङ बेखौ SIU जेनेबा एप्रुभ खालामनानै सारा आरोबाव बेफोरबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोरबायदि आबुं खालामनानै होयो आरो सारखौ आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि मेदा कार्ड होननाय बालें हाइ स्कुलाव लादों आरो गार्लस हाइ स्कुल बे समाव जों मिथिनो मोनबाय जे मोनसे खुसिनि गाबजों जेबो बुंफबनाय नैबे गंसे न'खर जाय सानै बिमा बिफानि जे साथाम फिसाजो खेबसेयैनो जे बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव जे जिटि आरो पिजिटि बे बिफाननि जे आनजाद खुंफुंनाय बेवहाय उथ्रिसार जानानै खेबसेयैनो गंसे न'खरनो साथाम बिब' बिनानावा साख्रि मोननो हानाय बा एपइन्टमेन्ट मोननो हानाय बिनि खुसिया बे न'खराव गोबां बुंफबनानै दङ।